हेलो लोगोफोर नोंथांनाबो दाबो कन्टेन्ट मनेटाइजेशन टुला इनेबल जायाखै नामा गोबाव सम जालांबाय दाबो वाइट लिस्टआवनो दङ नामा अब्ला बे भिडिअखौ नाय बे भिडिअआव आङो नोंथांनो मोनसे सल्युशन हरगोन जेरावनोखि फेसबुकआ थाबैनो एप्रुभेल खालामगोन एबा इनेबल खालामगोन जुदि नोंथांनि फेसबुकआ जेबो प्रब्लेम गैयाबा नोंथांनि फेसबुकआव जेबो इशू गैयाब्ला अरिजिनेल कन्टेन्ट जुदि नोंथाङा हगारबाय थायोब्ला दाबो वाइट लिस्टआव दङ एबा रिभिउआव दङब्ला नोंथाङा दाबो कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलखौ मोननो हायाखैब्ला बे भिडिअआव आं मोनसे सल्युशन खिथागोन जेरावनोखि नोंथाङा रिपर्ट हरनांगोन आरो रिपर्टआव मा लिरनांगोन जानला मानला लिरनानै हरोब्ला बेयो फेसबुकआ बेखौ एक्सेप्ट खालामनाय नङा स' लोगोफोर माबोरैहाय हरनांगौ बिनि माखासे फर्मुला आरो माखासे नोंथांनो आङो मिथिहोगोन जे कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलनि थाखाय जोङो मा खालामनांगौ गोबाव सम जालांबाय नङा होमबा दा कन्टेन्ट मनेटाइजेशन बेयाव नट येट एभेलेबल देखायदों बेयाव कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलाव थुब्ला You are on whitelist बेफोरबायदि देखायदों नटिफिकेशन रिमाइंडार सेट माने बियो आन्डार रिभिउआव दङ माने रिभिउआव दङ आरोखि फेसबुकआ बेखौ एप्रुभेल खालामथ'वाखै जानो हागौ नोंथांनि फेसबुकआव माबा मोनसे गड़बड़ दं खोमा आरो जुदि जेबो गड़बड़ गैया अब्ला मानो थाखाय बेखौ एप्रुभेल खालामाखै एबा इनेबल खालामाखै एबा टुलखौ हराखै नोंथांनो स' लोगोफोर बिनिखायनो फेसबुकनो गेजेर गेजेर माबा माबि रिमाइंडार हरबाय थानांगौ गेजेर गेजेर रिपर्ट हरबाय थानांगौ आरोखि स' लोगोफोर गोबांनानो अरिजिनेल कन्टेन्ट हगारग्राफ्रा बे नटिफिकेशनखौ एलाउ खालामनाय लोगो लोगो इउ आर अन वाइट लिस्ट जानायनि सप्तासेनि गेजेरावनो मोनदों बा सोरबा सोरबा मास मोनसेनि गेजेरावनो मोननो हादों दा गोबाङानो सोरबा सोरबा सोंहरदों आंना गोबाव सम जालांबाय 6 दान 7 दान 5 दान 2 दान जालांबाय वाइट लिस्टआवनो दङ दाबो कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलआ इनेबल जायाखै स' लोगोफोरा नोंथांमोनखौ खावलायो नोंथांनि फेसबुकआव जेबो प्रब्लेम गैयाब्ला जि कन्टिनिउ नोंथाङा अरिजिनेल कन्टेन्ट हगारगासिनो दङब्ला वाइट लिस्टआव दङब्ला नैबे खामानिखौ माव बिनि उनाव नोंथांनि कन्टेन्ट मनेटाइजेशना थाबैनो फैगोन आरोखि स' लोगोफोर मा मावनांगौ नोंथांमोना नायलांदो नोंथांमोना मिथिखायो कन्टेन्ट मनेटाइजेशन टुलाव थुनानै बेफोरबायदि वाइट लिस्टआव फैयोब्ला नैबेखौ स्क्रिनशट ला आं खनसे फार्स्टनिफ्राय आङो खिन्थानि नैबेयाव नोंथांनि फेसबुकआव लगइन खालामबायथ' फेसबुकआव ओमफ्राय डेशबर्डआव क्लिक खालाम बिनिफ्राय मनेटाइजनि सेक्सनाव क्लिक खालाम बेयाव कन्टेन्ट मनेटाइजेशन टुला इनेबल जायाखै नङा होमबा स' बेयाव थुनानै मा खालामनांगोन बेखौ खनसे मोनसे स्क्रिनशट लानांगोन बे इउ आर अन वाइट लिस्टखौ मोनसे स्क्रिनशट लागोन ओके बेखौ लानानै बेक फैनांगोन जोङो माने रिपर्टआव जोङो मा टाइपनि रिपर्ट हरनांगौ माबोरै लिरना हरनांगौ बेसो मेटार खालामो दै स' लोगोफोर बिनिफ्राय बेक खालामदो बेक खालामनानै नैबेयाव दंना क्रिएटर सापर्टआव क्लिक खालाम क्रिएटर सापर्टआव क्लिक खालामनानै एसे गाहायाव फैनानै नैबेयाव दङ रिपर्ट ए टेक्निकेल प्रब्लेम दे बेयाव क्लिक खालाम दानिया रिपर्ट ए टेक्निकेल प्रब्लेमाव क्लिक खालामनानै नैबेयाव दङ इनक्लुड डन्ट इनक्लुड दा जोङो इनक्लुडआव क्लिक खालामनांगोन बेहाय इनक्लुडआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांना मा फेसबुकआ पेज ना प्रफाइलनिफ्राय कनभार्ट खालामदों पेजाव स' नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामनांगोन स' बेयो प्रफाइल स' बेखौ प्रफाइलखौ सिलेक्ट खालामनांगोन बेयाव प्रफाइलखौ सिलेक्ट खालामबाय बिनिफ्राय दासो स्क्रिनशट लानाय फट'खौ बेयाव आपल'ड खालामग्रोनांगोन सिगां आपल'ड खालामबाय बेनिफ्राय दाना मेना नैबेहाय डिसक्राइब दा इशुखौ नोंथाङा मोजाङै बरनायना होनांगोन माने मोजाङै डिसक्राइब खालामना होनांगोन आरोखि स' लोगोफोर बेयाव नायलांदो मा लिरनांगौ नोंथांमोना आंनि स्क्रिनाव मोनसे लिरनानै होखागोन बेबायदिनो सेम टु सेम नोंथाङाबो रिपर्टखौ हरनांगोन आरोखि स' आङो बेयाव डिसक्राइब दा इशुआव आं कपि खालामना दोनखादों बेखौ पेस्ट खालामना होनि स' लोगोफोर नैबेयाव आङो पेस्ट खालामना होनि स' आं बेयाव पेस्ट खालामनानै होबाय नोंथांमोना नायनो हागोन बेयाव बुंदों डियार फेसबुक टीम माय फेसबुक content monetization tool have been showing on the waitlist for over a month. Please check my Facebook profile as soon as possible and provide my content monetization tool setup. Thank you Facebook team. Simply बेफोरबायदि माबानानै पेस्ट खालामनानै नोंथाङा लिरनानै नैबे गोजौनियाव सेनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय बेयाव फाइनालाइजिं बाग रिपर्ट बेफोरबायदि ओंखारगोन वाइट थ' दसे उनावनो बियो थेंक्स फिडबेक हेल्प्स इमप्रुभ माने बियो थांबाय आरोखि जों बेफोरबायदि जोङो रिपर्टखौ हरनांगोन बिनि उनाव नोंथाङा कन्टिनिउ खामानिखौ मावबाय था अरिजिनेल कन्टेन्ट हरबाय था अके बिनि उनाव नोंथाङा सप्तासे बा सप्तानै नोंथाङा आरो बेसे
बारा नेबावनो गोनां जानो हागौ। स' नोंथाङा बेखौ नेथाबथारदो, बिनि उनाव कन्टेन्ट मनेटाइजेशन टुला इनेबल जागोनखि आरोखि। स' लोगोफोर, भिडिअआ बेखिनियावनो, बे खामानिखौ नोंथाङा मावनानै लादो। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो, चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसन खालामनानै होदो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।